साला साइन्टिस्टफ्रा स्पिड बक्स दिहुनबा हामसिगौ। मा स्पिड बक्स बेलाय? स्पिड बक्स, बे स्पिड बक्सआव मानसिया थ्रोब हाबगोन। बिनिफ्राय बबे जायगायाव थांनो, दिल्ली, मुम्बाइ, चेन्नाइ, इंलेण्ड, आमेरिका, जापान, चाइना, जायगानि नामखौ सेरना होब्लानो से सेकेन्डआवनो हजोंनि स्पिड बक्सआव गुरब्ला ओंखारहैगोन। बेनो स्पिड बक्स। जाथारै खोथाखौ मानो रायज्लायो? जाथारि रां गग्रा ATM, Japan, Germany bullet train, mobile phone, इन्टारनेटनि खोथाखौ 15 20 बोसोरनि सिगां सोर सानदोंमोन जागोन होननानै? नायल', बेबो सानसे जागोन। साइन्टिस्टफ्रा स्पिड बक्स दिहुनथारगोन। 100, 200, 1000 बोसोरनि उनावब्लाबो दिहुनथारगोन। दिनै स्पिड बक्स थानायमोनब्ला जोंथ' एसे गोजान नेपालनिफ्राय बड'लेण्डसिम साइकेल सालायनानै थांनो गोनां गैयामोन, देहायाबो बारा खस्थ' मोननाय नङामोन।